खुलुमबाय। दिनै मुलुगनां आबहावा सान, थामहिनबा 5 जुन। बेजों लोगोसे दिनै भारतनिनो सासे थुनलाइगिरि, बर'नि सासे मुंदांखा थुनलाइगिरि, हारि अनफावरि, दुखुथियाफोरनि आंगो लोगो, सुबुं सिबिसुला, मानिनां फुजिनां पद्मश्री मदाराम ब्रह्मनि दिनै जोनोम सान 5 जुन। बिथाङा 1903 मायथाइनि 5 जुनाव दिनैनि सानाव जोनोम जादोंमोन गुनगुनिकाटा गामियाव। बिफानि मुङा रत्न ब्रह्म आरो बिमानि मुङा बैसागि ब्रह्म। बिथाङा गिबिसिन बर'नि बिडिअ एबा ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार साख्रि मावनाय सुबुं आरो 1988 मायथाइयाव भारत सरकारनिफ्राय पद्मश्री बान्था मोननो हानाय बर'नि सासे गिबि आगोमा सुबुं। जों बिथांनि माखासे खोथाफोर मिथिना लानि फै। मदाराम ब्रह्मआ 5-6 बोसोर बैसोआवनो हांखो हालाफोरखौ सिनायनो गोरों जाबोदोंमोन। बिबौ सुखुरामनि फोरोंनायाव, जाय समाव 11-12 बोसोर बैसोआवसो गुदि फरायसालियाव आगान हैजेनोमोन। बे समावनो बेहा 5-6 बोसोर बैसोआवनो हांखो हालाफोरखौ सिनायनो गोरों जाखाबायमोन। जेब्ला मदाराम ब्रह्मआ टिपकाइनि गेजेर फरायसालियाव फरायनो होननानै थाहैदोंमोन, बे समाव गोब्राब लोमजादोंमोन। टिपकाइनिफ्राय भबानिपुर न'सिम सराबन्धु आरो आलुचरणमोना फाला बदल बानानै दोनहैदोंमोन। गिबि बर' सात्र सन्मिलन जथुमायाव एबा 1919 मायथाइयाव ओइदिनखालि मोनायाव फावथाय दिन्थिनाय जादोंमोन। बे फावथाय दिन्थिनायाव दाउ थाम्फैनि फाव लादोंमोन मदाराम ब्रह्मआ। 1923 मायथाइयाव बियो गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिनो हादोंमोन। बियो मोनथाम आयदायाव लेटार लानानै उथ्रिनो हादों। बेफोर जाबाय सानखान्थि, संस्कृत आरो बांला आयदायाव। बे समाव बर' बिजों गैयामोन, असमियाबो गैयामोन, बांलाजों सोलोंथाइ लानांगौमोन, बांला बिजोंजों। मदाराम ब्रह्मनि हाबायाव गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ पुर'हित महरै जयग'खौ दैदेनदोंमोन। बिथाङा बर'फोरखौ लेखा गोरों जाजानो जोबोद लुबैयोमोन। जाय गथ'आ फरायसालियाव थाङा, बिनि बिमा बिफाया सेथि खेबाव 10 रां जुरिमाना होनांगोन होननानै थांखि लानाय जादोंमोन आरो जुदि नैथि खेबावबो थाङाब्ला न'नि मावग्रा मोसौखौनो, मोसौ हालखौनो जुरिमाना हिसाबै होनांगोन होननानै थांखि लानाय जादोंमोन। आरो थामथि खेबावबो फरायसालियाव थांथाराबा न'खरखौ गामिनिफ्राय बैखद खालामनाय जागोन होननानै थांखि लानाय जादोंमोन। इं 1967 मायथाइनि सुबुंखान्थि सान एबा रिपाब्लिक डे गोदान दिल्लीयाव फालिनाय समाव मदाराम ब्रह्मनि दैदेननायावनो बर'नि गाननाय जोमनायजों हारिमु दिन्थिफुंनानै बयखौबो सोमोनांहोदोंमोन आरो बयनिबो अनसायनाय मोनदोंमोन।